हेलो लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे ट्राइपड आङो फ्लिपकार्टनिफ्राय ट्राइपड अर्डार खालामदोंमोन। बे ट्राइपडनि प्राइस आरो जितु बे ट्राइपड सिङाव मा दङ आरो जों मा मोनफायो बेजों लोगोसे बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन। बे ट्राइपडखौ लानायनि जाहोना बेनो जे आंनाव मोनसे ट्राइपडा गाज्रि जानानै दङ, बेनिखायनो आङो ट्राइपड इउज खालामनो हायैयाव आं बे ट्राइपडखौ अर्डार खालामनाय जादों। अब्ला नायलांदो भिडियोखौ जोबजासिम। आं खिन्थागोन जे बिनि सिङाव मा दङ आरो बियो माब्रै बिनि क्वालिटिया। ओके, आं बिनि प्राइसखौ आङो भिडियोनि उनाव खिन्थागोन। अब्ला थौदो भिडियोखौ नायलांदो जोबजासिम। अब्ला खेवनोसै आं बेखौ। फार्स्टआवनो बे एड्रेसखौलाय मा नांबावगौ। अब्ला नोंथांमोना भिडियोखौ नुबाय। बेयाव स्क्रू बायदिसिना लागायनो गोनां जेबो गोनांथि जायासै, मानो होनबा बेयाव फिटिंजों लोगोसे फैफाखादों। बिनि हाइटआ 5 फीट आरो आं जोबोद मोजां मोनदों बेखौ। मबाइल फ्रेम मोनसे मोनफादों। बाखिथ' जेबो बेयाव माबानाय गोनां गैया, गासिबो फिटिंजों फैखानाय। आङो मोजांखौनो मोनदों। नोंथाङा जुदि पारचेस खालामनो गोसोबा फ्लिपकार्टआव थांनानै पारचेस खालामनो हागोन। बिनि प्राइसआ 600 सामथिं, डिलिभारि चार्ज बायदिसिना लायो। अब्ला आं भिडियोखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जागोन, बारा गोबाव खालामला। ओके, बाट बियो जोबोद मोजां क्वालिटि। बेफोरबायदि आंनि भिडियोखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामबाय था, जाहाथे नोंथाङा आंनि मोनफ्रोमबो भिडियो हगारनायखौ मिस खालामा। ओके लोगोफोर, अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडियोआव।